खामानिजों जानाखि बिथाङा जोंनि बर' हारिनि बाथौ धोरोमखौ फोसावनाय फेहेरनाय खामानियाव बिथाङा जथेस्थ' खामानियाव आगबारिबाय थादों ओंखायनो बिथाङा जाहाथे अराय सम बेबायदिनो मावलांनाय हाबाफारियाव मावलांबाय थानो हाथों बेखौनो आं हास्थायबाय आं दिनै सौबत बि आब्दुल्लाह बाथौ गौथुमनि नेहाथारि जानानै बेखौ बिनि फारसे रोजा रोजा साबायखर बावनानै आं दिनै गोजोननाय मोन्दों बिथांखौ मोननानै आं दिनै गोजोननायजोंनो लोगोसे बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लाबाय। गाइस फाइनाल आं सहैबाय जि जायगायाव जों आगोल बाथौ थानसालि लादोंमोन दिनै एसे बाथौ थानसालि लागोन बाय माबोरै लागोन थांनां फारिले दिन्थिगोन सिरिनादे दिनै बाथौ गोदानखौ लागोन बे खावगाननि थाखाय गिबि थालिर दंफां गायबाय आरो बेखौ साजायबोदों आरो नैफोरनाय दिनै बाथौ गोदान लानायनि थाखाय फुरा आदाया थाब थियारि जालांबाय दोङो गाइस मानिबार सिजौ बरायनो थाखाय रेडि बयबो फाइन थारमाने दिनै जोङो सिजौखौ जोङो माबोरै बरायगोन बिसोरनाव नै दा बयबो रेडि सिजौ बरायनो जय हाबरे बाथौ सिजौ बरायनाय नै दा सिजौ बरायना लाबोनाय जाबाय मानगोनां जोंनि बे हांख्रायना लाबोनाय धनेस्वर बर' जोंहा बे दिनै सिरोन बर'नि न'खराव गोदान बाथौ गायसननायाव जाहाथे बाहागो लानाय बिथां धनेस्वर बर'खौ जों गांसे आर'नाइजों बरायग्रोनानै बिथांखौनो बेखेवनो थाखाय हांख्रायना जों जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम साबायखर थाबाय रोजा रोजा आरो बिथांखौ बेखेवनो थाखाय खावलायनाय थाबाय। बिथाङानो जाबाय जोंनि बरगुलि गामिनि थागिबि बिथां धनेस्वर बर' बिथाङा आर्टिस्ट बिथाङा जोबोद मोजां मोजां आर्ट खालामो जोंहा बेयावनो फोरमान मोनबाय नङा होमबा दा जाहाथे बयबो बिथांनि जानाखि खामानि बा बिथांनि जानाखि नाजानाय बेखौ जाफुंसार होनो जोंहा न'खर न'खर जुदि बेबायदि माबाफोर थायोब्ला जाहाथे बिथांखौ खावलायो आरो बिथांनि कन्टेक्ट नाम्बारा बिथांनि माबायाव दंखायो फेसबुक माबायाव दंखायो ओंखायनो बेखौबो फोसावनाय थाबाय आरो लोगोसे बिथांनि खामानिजों जानाखि बिथाङा जोंनि बर' हारिनि बाथौ धोरोमखौ फोसावनाय फेहेरनाय खामानियाव बिथाङा जथेस्थ' खामानियाव आगबारिबाय थादों ओंखायनो बिथाङा जाहाथे अराय सम बेबायदिनो मावलांनाय हाबाफारियाव मावलांबाय थानो हाथों बेखौनो आं हास्थायबाय आं दिनै सौबत बि आब्दुल्लाह बाथौ गौथुमनि नेहाथारि जानानै बेखौ बिनि फारसे रोजा रोजा साबायखर बावनानै आं दिनै गोजोननाय मोन्दों बिथांखौ मोननानै आं दिनै गोजोननायजोंनो लोगोसे बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लाबाय आरो न'खरनि जानानै बेखौ रोजा रोजा साबायखर बावनानै आं दिनैनि आंनि गोदानै लुफुंनो हानाय थानसालिखौ बेखेवनो थाखाय एसेयावनो बुंनाय जाबाय आर्टिस्ट धनेस्वर बर'नि फरायसा नङा होमबा बिथांनि स्कुलावनो फरायनानै एबा सोलोंथाइ लानानै दिनै रोंखा राखा जाबाय आरो बिथां प्रफेसर स्वर्गियारिखौबो आं गोसो खुसियै आंनि न'खरनि जानानै गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। जय आफा बोराइ बाथौनि जय बाथौ हारिनि जय आलो गोजोननि दा फै बाथौखौ बेखेवनोसै जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि Ong ring kling petse
बाहागो लाफैनो हानाय जोंनि झारखन्डा गामि आफादनि आफादगिरि लोगोसे जोंनि गामि आफादनिनो लोगो आफादगिरि लोगोसे गाहाय नेहाथारिजों लोगोसे लोगो नेहाथारि लोगोसे माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बायदि बिबान थानाय माननि माइनाव नोंथांमोन लोगोसे लाइमोन आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि लोगोसे बायदि बायदि बिबान थानाय बिबानगिरि नोंथांमोन लोगोसे दौरि आफा नोंथांमोन लोगोसे दिनैनि बे गोदानै जोंनि थानसालि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंनिनो बरगुलि गामिनि आर्टिस्ट धनेस्वर बर' नोंथां लोगोसे जोंनि गामि आफादनिनो बोसोनगिरि नोंथांमोन लोगोसे बायदि बायदि बिबान थानाय माननि लोगो नोंथांमोन दिनैनि जा हाबाफारि बे हाबाफारिखौ सामलायलांनो थाखाय जोंनि माइनावनि नेहाथारि बिथां आजुलि बर'खौ आङो आंनि न'खरनि जानानै खावलायनाय जाबाय आरो लोगोसे दिनैनि हाबाफारिखौ बिथांनि आखायाव गथायना होनाय जाबाय। दिनैनि हाबाफारि गिबियावनो सुंग्रिनाय आर'ज आरो नैथियाव हांख्रायनाय आर'ज आरो थामथियाव बाख्नायनाय आर'ज ब्रैथियाव बरायनाय आर'ज आरो बाथियाव मोनथिना दथियाव माइनाव आर'ज आरो स्निथियाव माइनाव थिसननाय दा सुंग्रिनाय आर'जखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय। Thank you.